Hi guys, खुलुमबाय Sarbeswar चेनेलजों फिन खेबसेबाव बयखौबो गोसो गोथारै बारायनाय जाबाय। दिनै फिन खेबसेबाव मोनसे टपिक लाना फैदों। स' जायफोरा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामना लादो। स' दिनैनि टपिकआनो जाहैबाय मोनथामसो टपिक लाना फैदों, बारा लायाखै आङो। स' गिबियावनो सावरायनो नागिरदों जाहाथे 26 जानुवारि खालि जोंना बर' माहारिनि गेजेराव सासे मानगोनां सार बिथाङा पद्मश्री बान्था मोनदों। स' Sarbeswar Basumatary सारा मोनदों चिरांनि, आरो लोगोसे Tenzing Bodosa बेबो आसाम गौरब बान्था मोनदों रायजोफोर। स' गिबियावनो आंनि चेनेल जानानै बिथांमोनखौ जाहाथे गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर बावहरबाय, आरो लोगोसे बिथांमोना जाहाथे बिदिनो जाहाथे बर' माहारिखौ जाहाथे बिदि जौगानायाव जाहाथे मदद होबाय थाथों। स' आसा खालामबाय। स' लोगोसे बिनि उनावनो सावरायगोन दाखालिबावसो सासे रेन्जारा जोंनि बर' माहारिनि गामियाव एबा मोनसे जायगायाव थांनानै गाज्रि रावजों जाहाथे मोनसे जातिखौ सोंखारिनायाव बेनि सोमोन्दै एसे सावरायगोन। बे रेन्जार सारनि सोमोन्दै। स' बेयाव मा जादों जाया जोंथ' ससियेल मिडियायावसो नुदों नालाय, स' बिनि सोमोन्दैबो सावरायगोन। स' गिबियावनो बे टपिकआ लानायनि जाहोनानो जाबाय जाहाथे बे पद्मश्री बान्था मोननाय सारा गावनि आबाद मावनायजों जाहाथे फार्मिं हिसाबाव माने कमार्शियेल लाइफआव बानायनो थाखाय बिथांमोना गोबां बे पद्मश्री बान्थाखौ मोननाय जादों। स' आरो सासेया जाबाय जोंनि मानगोनां Tenzing Bodosa सारा आसाम गौरब बान्था मोनदों, नङा होमबा? स' बे साराथ' गोबां टि गार्डेन दं, गय बागान जायखिजाया दं आरो बिनावबो। स' अर्गेनिक टि फार्मिं खालामो बिथाङा। स' बिथांमोनखौ सावरायनायनि जाहोना जाबाय जों इन्सपिरेसन होननानै माने इन्सपायार जानांगौ बिसोरखौ लानानै, जाहाथे बेनि सोमोन्दैसो बानायदों। स' जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरा बिसोरखौ लानानै इन्सपायार जानांगौ, बेनि सोमोन्दैसो आं बे ब्लगखौ लानाय जादों। मानो होनबा जोंनि बर' माहारि गोबां लाइमोनफोरा ओरैनो दं, जे सोरबा गवा बेंगलराव थांदों, फैनानै बिदिनो न'आव थाफैदों। जाहाथे बिसोरनि बे ब्लगखौ नुनानै जाहाथे माबा मोनसे खालामनो हायो नामा, आं बेनि थाखाय। स' बयबो दिनैनि समाव ओरैनो न'आव जिरायबाय थाबा रावबो नखर संसार सोलिनो हाया। दिनैनि जायखिजाया मुवा बेसादफ्रा गोबां दाम जाबाय, नङा होमबा रायजोफोर? स' बेनि थाखायनो जाहाथे ओरैनो जिरायबाय थास्लाय स' नोंथांमोना जाहाथे बै सारमोननि बायदि एसे नाजानो हायो नामा, बेनि सोमोन्दै आं बे सावरायनाय जादों। स' निस्सय हागोन, जुदि जोंनि बर' माहारिनि बिथांमोना हादों, जोंनि लाइमोनफोराबो हागोन, मालाय बेलेगफोराबो। स' बेखौनो खावलायबाय जाहाथे जोंनि लाइमोनफोरा जाहाथे आदब मावनाय टि फार्मिं जायखिजाया बिदि फार्मिं लाइनाव जाहाथे साखा-फारा जायो। स' बिनि थाखायनो बे टपिकखौ बानायनाय जादों। स' गोबां जोंनि फंबाय बिनानावमोना BA MA फरायनानै न'आवनो जिरायनो थादों, जाहाथे बेसेबां। स' बिथांमोना आइडिया गैया, मा खालामगोन मा खालामा बिदि जानानै थायो। स' दिनैनि जुगाव इउटुब चेनेल दं, बेयाव नायबानो गोबां माने मटिभेसन मोनो आरोना। बेखौ नायनानै जाहाथे नोंथांमोना माबा मोनसे स्टेप लाबानो जाबाय। फार्स्टआव गिदिर नङा, फिसायै स्टार्ट खालाम। स' आंनि साननाय बियो। स' नेक्स्टआव सारायगोन। स' जोंथ' एसेबां गिदिर इन्टेलेक्सुयेल नङा, जास्ट जाखिनि एसे रिसार्च खालामनानै जों मोनथियो आरोना बेखौ, जाहाथे जोंनि बर' माहारिया बयबो मिथिनांगौ। स' बे जाबाय बेयो जाबाय ल' सेक्सन 153A। दाखालि जाय सारा तालुकदार सारा बेयाव दावराव दावसि खालामदोंमोन, बियो बिदि मोनसे जातिखौ लानानै बिदि रायनाय आरो सोरबा धोरोमखौ लानानै बिदि गुलाय गुजाय खालामनाय, नांलाय खमलाय मालाय धोरोमजों, बे आरो लोगोसे
सोरबा पिक्सार बानायनानै मालायनि धोरोमानो जा जाथियानो जा माने गाज्रि आखोजों नायनाय बा माबा मोनसे गोलाय गोजाय जानायनि बा पिक्सार बानायो बेयावबो आरो गाज्रि सोरनिबा गाज्रि लेंगुवेज बाहायनाय माने हमना ला नोंसोरो बे लेंगुवेजआ मोजां खोनाया माबा खोनाया बिदि बुंनानै जायखिजाया माने लेंगुवेजखौ ब्लेकमेल खालामनाय बायदि जुदि खालामो माने टर्चार खालामनाय बेयावबो फासियो लेंगुवेजआवबो बिदि आरो सोरबा जुदि ग्रुप बानायनायनि सोरबा जातिजों सोरबा जातिखौ जुदि दांगा फासा खालामनाय माने नांलाय खमलाय खालामनाय बेबो बे सेक्सनाव गोलैयो रायजोफोर लोगोसे रायजोफोर जाय सेक्सन A53A IPS सेक्सनाव गोलैयो बियो बाखि सेक्सनाव गोलैयोबा 153A 3 इयार्ससिम नोंसोर जेल जानांगोन आरो लोगोसे जायफोरा बे सेक्सनाव धोरोमनि साइडआव थांनानै जुदि गोलैयोबा 5 बोसोरसिम नोंसोर जेल जानांगोन बे सेक्सना बिदि माने स' बेखायनो जोंबो सांग्रां जानांगौ जाहाथे जोंबो मिथिनांगौ गावबा गाव ल'फोरखौ जाहाथे एसेबाबो नांगौबा जों ल' फराया जों इउटुबाव नायनानै माबा माबि सोलोंना लाबा जोंनि थाखायनो मोजां हारिनि थाखाय मोजां स' बेनि थाखाय बयबो सांग्रां जा स' बेखौनो फोरमायबाय बेनि थाखायनो जोंबो सांग्रां जानांगौ ल'फोरखौ मिथिनो थाखाय दिनैनि जुगाव इउटुबाव गोबां सेक्सन दं बेखौ नायबानो बयबो मिथिखागोन स' बे आं नायनाया जाबाय दाखालिबावसो आलफ्रेड सारा मोनसे कन्टेन्टआव होदों बिदि सेक्सन आंबो मोजां नायबाय नंगौथ' आंबो सिगां मिथियामोन स' बिदिजों जोंनि बर' मानि गासै लाइमोन बा रायजो राजाफ्रानो मिथिनांगौ माखासे ल'फोरखौ स' बेनि थाखायनो बे बानायनाय जादों स' गिबियावनो जाबाय जोंबो मालाय हारिखौ मालाय जाथिखौ मालायनि लेंगुवेजखौ बिदि मिसबिहेभियार खालामनाङा स' गिबियावनो जों बुजिनांगोन जे नोंसोरनि धर्मआ गाज्रि नोंसोरनि जाथिया गाज्रि बिदि बुंनायाबो बे सेक्सनावनो गोलैयो रायजोफोर बेखायनो जोंबो सांग्रां जानांगौ आरो लोगोसे जाबाय सोरबा माबा मोनसे बुंदों होननानै जोंबो बेखौ बुनानै माबा खालामनानै जुदि खालामबा बेबो जों माने आयेनखौ आखायाव लानाय जायो स' जोंबो जाला माला मानसिखौ बुंनाङा जाला माला बिदि खालामनाङा माने आयेन दं आयेना राहा लागोन स' बेबो मोनसे बुजिनांगौ खोथा जाहाथे माबा गोरोन्थि बुंदों होननानै थाबनो बिखौ बुंनाङा बिदि आरोना बुजायनांगोन बेयो नों मोजां नङा बेफोर होननानै स' बे खावलायनाय स' बे सेक्सन हिसाबावथ' बे रेन्जार सारा तालुकदार रेन्जार सारा निस्सय FIR खालामबा माबा मोनसे जानो हायो ल' हिसाबाव स' बेखौनो आसा थाबाय निस्सय जोंनि इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि जाथिखौ जुदि बिदि गाज्रि गाज्रि रायदोंबा निस्सय एक्सन लागोन स' आं आसा थाबाय आरो लोगोसे बिदि सोरबा अफिसार बा रेन्जार राइदिं होननानै जोंबो माने आयेनखौ आखायाव लानाङा नांगौबा प्रुफ लाखिनांगौ आरो ना मा बुंदों मा बुङा आरो बाखियाथ' आयेन दं आयेननि राहा लागोन जों आयेनखौ जाहाथे बिसास खालामनांगौ दिनैनि जुगाव आयेना रावनोबो गाहाय गोजौ नङा बयनिबो समान इकुवेल जोंनि ल'आ कनस्टिटिउसन हिसाबाव स' बेनो जोंनि रायजो राजाफोरनि सिगाङाव एसे शेयार खालामबाय आरोना बेल' नङा गोबां दं IPS सेक्सन स' बेखौबो नोंथांमोना जोंनि लाइमोनफोरा जाहाथे नायनानै जाहाथे नायनानै जों एसे एनैबाबो सोलोंना लायो जोंनि थाखायनो मोजां जागोन जोंनि हारिनि थाखायनो मोजां जागोन जाहाथे जों गाज्रिखौ सोलोंना लानाङा मोजांखौ जाहाथे माबा मोनसे जानाय मोजां खामानि जायो स' बेनो सावरायबाय बे जुदि बेखिनियाव जुदि सावरायनायाव जुदि माबा गेना गोरोन्थि जादोंब्ला जोंनि माहारिनि माबा मोनसे खहा जादोंब्ला निस्सय आं आखाइ खनानै निमाहा बिनाय थाबाय स' जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम नायो बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जायफोर गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना लादो मानो नोंसोरो जुदि साबस्क्राइब खालामना हायोबा जों माबायदि आवगायगोन स' नोंसोरो साबस्क्राइब खालामनासो जों थुलुंगा मोनगोन आरो जेसां हायो नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम जे ओरैबायदि ब्लग बानाय आमुक ओरैबायदि टपिक लानानै नों ब्लग बानाय जों माने मोनसे सोलायनो हायो आरोना मोनसे कन्टेन्टखौ ओरैबायदि बानायनांगोन होननानै जों एसे मडिफाइड जायो आरोना स' बेखायनो आसा थाबाय नोंथांमोना जेसां हायो कमेन्ट खालाम
आरो जेसेबां शेयार खालाम आरो स' लास्टआव बेनोसै जोबनायाव बारा गोलाव खालामलाङा स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग